नोंनि भिडिअखौ बहुत मानसियानो नायो आरोना स' एसे मोजाङै बिजिरनानै भिडिअखौ बानायबा मोजां आरोना सासे मानसिनि सायाव भिडिअ बानायनाया बहुत गिदिर खोथा ना आंहा दा फुंनि टाइम दिनै फिसालानि स्कुलाव बन्द ओमफ्राय आंहा फिसालानि फरायनायासो इम्पर्टेन्ट नालाय गथ'नि फरायनायखायसो आं बेबायदि दङ नालाय इम्पर्टेन्ट आंहा स' आं बे खामानिखौ होनानै लाग्रोगोन बाखि आं जा एन्सार होनांगौ आं दसे गोबावनि उनावसो एन्सारखौ होसिगोन आरोना आं दा आंनि खामानिखौ मावनो लागानोसै लोगोफोर भिडिअखौ फरायनायलां इम्पर्टेन्ट भिडिअ आरोना एकदमबारे आंनि थाखाय नोंथांमोनाबो मिथिनानै लानांगोन खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटिउब नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सोरबा जिउ जिउ भगवान महर लाना सोनाफोर दामुगाय बेनिफ्राय ब्लग जाहैनाय बेनिफ्राय टाइमा इनि 10ता जालायबाय आरोना माने फुंनि खामानि जोब्बाय होनना बुंजासै ओमफ्राय आङो बिनि आगोलनि क्लिपखौ दहाय फुङाव लाखादोंमोन ओमफ्राय मा होननानै बुंनो खुसि जानो ना मिनिनो ना दुखु जानो आं बारा बुजियाखिसै आरोना आं माने फुङाव दिनै 6ता एसे बारनानै सिखारदों आरोखि 6ता बिदिनो लगभग 6ता एसे बारदों ओमफ्राय जोङो सिखारबाथ' एसे खामानि जोबबा टाइम मोननाय लोगो मबाइलखौथ' जों अन खालामखायो इउटुबाव थांखायो बेनिफ्राय मा होनो आङो मोनथामसो भिडिअखौ ओरै माने स्क्रल खालामै इउटुबनिफ्राय बेखौ दा नुबाय आरो आङो नायबाय आङो माने बिखाया दुब मोनलायबाय आरोना बे आब' कबिता स्वर्गियारि आरोना आंखौ आगै होनदों नालाय आं आब' होनबाय दा आब' कबिताया आंनि बिसय माने भिडिअ बानायदों आरोना पार्टआवलायबाय आङो दुब ओमफ्राय भिडिअखौ नायबाय आं भिडिअआबो जि गोलाव 38 मिनिट्सनि भिडिअ आरोना बे आं थाम्बनेइलाव होदोंना बे आब' कबितानि थाम्बनेइल दिनैनि आरोना आंनि बिसय भिडिअ बानायदों नालाय बिथाङा ओमफ्राय मा होनो थाम्बनेइलाव नायबाय 38 मिनिटनि भिडिअसखौथ' आं दा एसेबो नायनो हानाय नङा एसे स्टार्ट खालामनानै नायदोंमोनबो आङो ओमफ्राय फार्स्टआव बिदिनो गाव बायदिसिना बुंदों आरोना बुजायदों बुंदों गावसोर दाख्लै जालांनायफोरखौ बुंदों थिगासे ओमफ्राय आङो बेखौ नायथ'नो हाया होननानै आं बेखौ थान्दा दिमागजों एसे माने खर' एसे मायाव नांबाय आरो अब्लाबो आं साइडआव दोनथ'नानै आङो भिडिअखौ दोनथ'बाय मबाइलाबो चार्ज गैया चार्ज होनानै दोनबाय आंनि खामानिखौ मावग्रोजोब्बाय उनावहाय जोबनानै आं नायबाय आङो A to Z फुरा नायजोब्बाय ओमफ्राय बिस आंनि खोथा बुंदों बाखि गावनि दाख्लैनि जालांनाय प्रब्लेमनि मा गावसिनि गामियारि बिदिसो आरोना जों जायखौ मोनबोबाय थानाय बे आरोना जायखौ जों फुल सापर्ट खालामदों आब'खौ आरोना बेयाव ओमफ्राय आब'आ आरो आंखौ होनबावबाय लंपेन्ट गाननानै मोसायो आन्डारपेन्ट गाननानै मोसायो बे नोंनि खोथा नोंनि भिडिअ बानाय बे नोंनि खोथा होनदों आरोना बेखौ लास्ट समाव बुंदों आरो ओमफ्राय आं मानिफ्राय स्टार्ट खालामनो आंनो एसे गन्डगल जाबाय आरो खिन्थु भिडिअ गोलाव नालाय गासिबो भिडिअ आंखौ मेनसन खालामजोबाखै नालाय ओमफ्राय आं बिसाव आब'आ बुंनाय भिडिअखौ आङो लिरना लालायदों आरोना एसे बेनिफ्राय आब'आ बुंदों आरोना मेख्ला गाननाय थाम्बनेइलाव आंखौ बिदि लिरदों होनना बुंदों आब'आ माने भुल बुजिदों आरोना ओमफ्राय आब'आ आंखौ साला होननानै रागा जोंलायनाय टाइपनि बाथ्राबो बुंदों आरोना बेवहाय बुंदों नों जोंनि गामिनिखौ मा मिन्थिनो जोंनि अबस्थाखौ मा मिन्थिनो फैनानै नायफै हायोबा आरो बेबायदि खोथा होननानै बुंदों आरोना स' आङो आब' बुंनो सानो खाथिबाथ' आं फुरा थांगौमोन आरो नों जेसेबां स्ट्रंलि नोंसोर दाखालै बेबायदि खामानि मावदों आपल'ड होदों बेबायदि खामानिखौ आं मावनोसो मोजां मोनो आब' आंखौ लानानैबो बुंदों नालाय ओंखायनो आं बे खोथाखौ बुंफिनदों आरोना आब'खौ जेबो गाज्रि मोनाखै जों हाजासे आं स्टार्टिंनिफ्रायनो भिडिअखौ नायगासिनोसो दंमोन आब'मोनखौ आरोना आब'आ गोलाव भिडिअ बानायदों अब्लाबो नायदों माने मा बुंदों मा बुजायदों मानो होनबा आंबो सासे बर'सो नालाय बर' आइजोसो ओमफ्राय बर'नि थाखाय थैनो हागोन बुजानो हागोन होनदों येस बेखौ आंबो हायो आब' दासो आङो बेबायदि अबस्थायाव दङ आरोना सासे फौजि हौवाजों हाबा जाबाय आं गथ' 2 जाबाय हिसाबै आं दा बे आंनि संसार जानायाव एसे बांसिन माने फकास खालामनानै दङ आरोना ओरैनोथ' सिख्लायाव बिजनिफ्राव जोंखौ एबसुनि मिटिं होबा नुवा होननानै बुंनो हानाय नङा आरोना फरायसा समनिफ्रायनो कलेजनिफ्राय लाङो जों कलेजनिफ्राय ज' थाङो गामिनिफ्राय लेंहरो जों गामिनिफ्राय ज' थाङो ट्रेन होबथानाय बबेबा लामा सरब मेन सरबाव जिरायनाय जोंखौ मोनगोन बाट बै समाव जोंनाव केमेरा गोनां मबाइल गैया माजों भिडिअ खालामनानै दोननो माजों फट' खेबनानै दोननो जेबो गैया आरोना बेयाव मोनथिनाय नंला दा बुंबाय जोंबो बबेहायबा मोसाहैनांगौ सान्दुं थिखा बागुरुम्बा ख्रिस्टि मोसाहैनांगौ अफ जोंखौ बुंहरल' जों थांगोन ओरैबायदि गरम बर'नि थैसो आंबो आरोना आब' ओमफ्राय बेफोरखौ मानो बुंबाय थानो जेब्ला जरुरत जायो अब्ला बुंगोन आरोना बेनिफ्राय आं अखौबा एसे लिरबावदों रावबो खर' साहोदों होनना बुंदों आब' आंथ' नोंखौ खर' साहोनाय बाथ्रा बुङाखै आरो नोंखौ बदै आंल' बेबायदि थाम्बनेइलाव लागायदों खोमा आरोना नोंखौ ओमफ्राय बाखि निउसफोराव होदों खोमा ओमफ्राय रावबो नोंसिनि बिसय गाज्रि बुङाखै आंबो गाज्रिखौनो बुंखाथाराखैमोन आरोना आब' ओमफ्राय र' आं माबा माबि लिरनानै लाखिबावदोंमोन दे सिनाफोर
ओमफ्राय मा होनो आब'आ बुंदों कहे कथेयानो जा जिखियानो जा गावखौ अननो गावखौ माने मा होनदोंमोनलाय गावखौ हे मबाइला गंसेयानो दिगदार जायो आंहा आरोना बेखिनिखौ लिरना लायाखै आं गोसोआव लादों आरोना आंथ' इन्ट्र'फ्राव सबाय मा जेवारि होनो बे खोथाखौ लानानै बुंदों ना मादों आं जेबो मिथिला आरोना भगबान हरनायसो आब' महरखौ आंहाबो अननाय दङ आंनि महरखौ अननाय दङ आंहाबो जेबो बाजानाय गैया ओमफ्राय येस गावखौ अननो सोलोंनांगौ गावखौ अननांगौ जोङो फार्स्ट अफ अल गावखौ अननांगौ होनना बुंदों हारिखौ अननांगौ नों येस हारिखौ जोंबो अनो आरो नोंथाङानो बुंखादों गेजेर गेजेर गाननाय जोमनाया जेबो नङा होननानै आरोना येस बेबायदि बुंनानै जों दख'नाखौ नाथ्रोनानै दोनाखै दे आब' नों बिराद मोजां भिडिअ बानायदों जों मोजां मोनदों अब्लाबो आंखौ माने आब'आ एसे गोरोन्थि बुजिनायखाय आं बे भिडिअखौ बानायदों आरोना आब'जों जे आं नांलायनो लुबैनानै बेबायदि भिडिअखौ बानायदों बेबो नङा आब'आ आंखौ एसे गिदिर थामनाय लागायनानै बानायबाय नालाय आंनि बे ओरैनो एसे सर्टआव मोसानायखौ बेखौ एकदम स्क्रिनशट खालामनानै देखायबाय नालाय आंबो माने भिडिअखौ बानायफिननांगौ जाबाय आरोना नङाबा मानसिफ्रा आंनि बिसयबो गाज्रि सानगोन ना नोंनि नायगिरिफ्रा आंखौ नायाबो जानो हागौ आंनि भिडिअ नायाबो जानो हागौ नोंनि नायगिरिया नोंखौ नायनानै डाइरेक्ट आंखौ गाज्रि मोननो हागौ सिदा सिदि आंखौबो नुफ्लाङोबा नायफिननो हागौ अब्ला बुजिसिगोन आरोना माने आङो मेख्ला गाननाय आब' नोंसोरखौ होनाखै आङो नोंसोर जे बे हारसा नोंसोर जे बे थांनानै भिडिअ बानायनाय जायो आं बेयाव नोंसोर मेख्ला गानदों मा गानदों आं बेखौ जेबो बुङाखै आब' आंनि मेख्ला गाननायनि मेनसन खालामनाया जाहैबाय आं बे भिडिअ बानायनाय समाव मेख्ला गाननानै दंमोन ना बेनिफ्राय आं बाहेरायाव थांसैखाय दख'ना गाननोसै होननानैसो आंनि मेख्ला गाननायखौसो आं बुंदों भिडिअ आं ख्रा ख्रा बुंखादोंथ' आब' नों मोजाङै नायाखै नायफिन प्लिज खनसे अननानै नायफिन ओमफ्राय नोंनि अबेबा भिडिअ हायोबा बुंना होफिन आरो आगैया बिदि बुङाखैमोन होननानै आंखौ गाज्रि मोनाखैबा आरो आङो माने मेख्ला गाननानै थानायखौसो बुंदों आंबो बाहेरायाव थांबा दख'ना गाननानै थांनोसै होननानै ओमफ्राय आरो आंना भिडिअआ एसे फान टाइपनि जायो नालाय आं माखासे बुस्थुखौ आं फानाव बुङो खिन्थु आं नोंनि भिडिअनि बागै लानानै आं मालाबाबो फाननि खोथा बुङाखै आं बेखिनिखौसो बुंदों मालाय आं बुंदों माने कबिता स्वर्गियारि मोनहा बिदि शेयार खालामदों बिदि खालामगासिनो दङ आंहा मालाय आंखौ दख'ना गाननो हाया नामा बेबायदि खोथा लानानैसो आङो बुंनानै आं भिडिअखौ बानायदों आरोना गाननो हायो आंनो जुदि थिग मथन दख'ना गाननानै आंनो थिग मथन सोलिबा आं मानो बुजायजानो होननानैसो आङो थामनेलखौ लागायनानै होदों आंलाय मानो बुजायजानो होननानै दख'नानि होननानै बुंनाया बेसो आब' नोंखौ आङो लानानै बुङाखै नोंसिनि मेख्ला गाननाय मा गाननायखौ लानानै आं बुङाखै अल भिडिअआनो आं आब'नि नामखौसो लाफ्लांलायलांबाय आरोना मानो होनबा आंहा टपिक गैयामोन आं बे भिडिअ बिदि जागोन मागोन जेबो सानाखैमोन आरोना ओमफ्राय बे थामनेल लागायनायाबो जोंबो गिदिर इउटुबारनिफ्रायसो सोलोंदों ना जायखौ माने भिडिअ आं मेनसन खालामबाय नालाय आं बेनि थामनेलखौबो जास्ट एसे लागायबाय आरो आब'निखौ ना बेसो आरो बेयावनो बे दिनानिनो भिडिअआ आंहाथ' नै ना बाथोनजों एसे रोसि लालायलायनायसोमोन बेफोरखौ नुयोबाथ' आंखौ गाज्रि मोनगोन आं भिडिअ बुंखायो गाज्रिखौ दा सोलों आंनि भिडिअआवबो गाज्रि नुदोंबा बेखौ दा सोलों बुं ओमफ्राय मोजां नुदोंबा बेखौ सोलों होनखायो आरोना आङो आब' ओमफ्राय आं माने आंना समाज सिबिनाय मानायनि भिडिअथ' आङो बानायाखै जेनेबा बेबायदि लाइननिबो भिडिअ बानाय जायो खिन्थु आं बेबायदि बानायाखै ओमफ्राय आंना माने मा दैलि ब्लग्स आरो आं मा खालामदों मा मादों मा जादों मा लोंदों आंना बेखौसो आङो शेयार खालामलांबाय थादों आरोना बेजों लोगोसेनो आं एसे फानि बुंनानै इन्ट्रेस्टिं खालामलाङो आरोना नङाबाथ' मेरला बुंनांगौ मालायफोरखौ बुंनांगौ भिडिअ दङ आं माने एलु एला जेबो मिन्थिया आं जेबो बुङा आरो आब'ना ओमफ्राय आं एखमबा भिडिअआवहाय माने आङो जायखौ मेनसन खालामदों बेखौ आङो लागायफानानै होयो आरोखि स' आंना बेसोमोन आंनि सायावसो बुंनानै लादों बेखौ आं नोंसिनि सायाव बुङाखै थामनेलखौबो नायबानो बुजिखागोन जाय बुजिग्राया ओमफ्राय जाय जुदि गाज्रि मोनदोंबा नोंनि एथ' नायगिरि बिथांमोनाबो आंखौ सोरबा नायजानो बिसोर आंखौ फुरा रायहरगौमोन नों माने बेबायदि बुंदों होननानै जाय गाज्रि मोनदों बे बुंखायो ओमफ्राय आंनि भिडिअ आं बिदि बुङाखैमोन नालाय आब' ओंखायनो आंना बेबायदि कमेन्टबो मोनसेबो फैयाखै बेवहाय आरोना जास्ट आंनि बे एखमबा आधा खाब लानाय मा लानायखौ सोरबा गाज्रि मोनो नालाय बेसो आंना कमेन्टआ फैयो मोनसे मोननै आं ओमफ्राय बेखौबो आं एन्सार होखायो आरोना मा होनो आं बेखौथ' लाबाय थाया आधा खाबखौथ' आं मालाबाबो लाबाय थायाना बेखौ आंहा एखमबा न'आव थांफ्लांबा एसे मोनफ्लांबा लाबाय ओमफ्राय बेखौनो शेयार खालामफायो बेसो आरोना आब' बेनिफ्राय बे एबारना फैबाय लंपेन्ट गाननाय नों लंपेन्ट गाननानै मोसा आन्डारपेन्ट गाननानै मोसा भिडिअ बानाय होननानै बुंदों बानाया आब' गाज्रिखौ आंबो बानाया लिमिटेडसो आंनाबो बे आङो लंपेन्ट गाननानै भिडिअ बानायदों गाज्रि ड्रेसथ' नङा ना आङो माने बेहाय यगा आं बेहाय माने एक्सारसाइज खालामदोंमोन नालाय बेयाव आङो जास्ट गान खोनासं एक्सारसाइज खालामोना जोङो ओमफ्राय बेयाव आङो बेखौ सर्टखौ बानायनाय जादों आरोना आं जेबो गाज्रि नुवाखै बेनिफ्राय बहुत गाज्रि भिडिअ दङ आं जेबो गाज्रि मोनाखै बे आरोखि ओमफ्राय बाखिथ' आंबो दख'ना लाभार्ससो ओमफ्राय गासिखौबो बिदिनो गानो आरोना दख'ना गाना समाजखौ मोजां बर'खौ मोजां मोना बे नङा ओमफ्राय समाजखौ सिबियाखै होननानै समाजखौ सिबिनो ओंखारबो माबो होननाय बुङोबा
सिगांनिफ्राय जोङो केमेरा रेकर्ड खालामग्रा मोनोबाथ' नायनोनो बालायगौमोन बेसेबां मिथिं दावथिं ओंखारबाय थादों बे हिनजावफोरालाय होननानै आरोना जोंखौ बेबायदिसो बुंलायलायगौमोन जेब्लानो लेंहरो अब्लानो थाङो जोङो बिनानाव आगैमोन ओरैबायदि नोंसिनि गामिनिफ्राय बेबायदि इसिबां मानसि फैनांगौ बेसिबां मानसि ज' जानानै फैनांगौ जों थाङो लोब लोब बिजनि खुबथुफ्लि बे जायगानिफ्रायबो ओंखारो बयबो ओंखारजोबाबाबो जों ओंखारो आरोना बयनाबो सोलाबनाय सोलाबिनि खोथा थायोना बुंबा बुहुत खोथा ओंखारो बेफोरो बेनिफ्राय दंबावो माबा माबि बुंबावदोंमोन दे आब'आ एसे आंखौ आब'आ बेखौबो बुंदों आं जेखौ बुंबाय थायो आब'नाबो हौवा मानसिया बाहेरायाव थायो होनना बुंदों बे बिराद मोजां बुंदों आरोना आब'आ हौवा मानसि गैयाबा बेसे खामानि जायो बेखौ आब'आबो मिथिगौ ओमफ्राय आंखौ ओंखारबाय थायो जाय बुङो बेनि थाखाय आरो मेसेजआ माने उफाय गैयैयाव ओंखारनांगौ जायो अबेबा हा बेरायनायाबो बेरायनांगौबो ना माजे मानोथ' न' सिङाव थाबाय थानो बिदि आरोना ओमफ्राय मा होनो बारा भिडिअखौ आं गोलाव खालामा आब' नों आंनि भिडिअखौ बिनि थाखाय बारा हमस्लाबनो हायाखै खोमा आंनि रायलायनाया एसे सर्टफोर आरो आं स्पिडाव रायलायो माने बयबो मानसिफ्रानो लासै रायलायनानै भिडिअ बानायो अनसायजायो ओमफ्राय आङो माने एसे रायलायनायखौ डिफारेन्ट खालामबाय आरोना आरो आं एसे स्पिडाव रायलायखायो हिसाबै आङो बेखौनो आङो भिडिअआवहाय शेयार खालामबाय खुनु बानायनानै एक्टिं बानायनानै मानानै मडिफाइ खालामनानै बुंनाय जेबो गैया आंना माने आं जेरै रायलायो बेखौनो आङो शेयार खालामदों आरोना आब' आब' नों गाज्रि मोननो नाङा ना भिडिअखौ नों खनसे मोजाङै नायफिन ओमफ्राय आं नोंनि बिसय बुंनाया बे एसेल'खा आरो बे एसेल'खा नों उननिखौ नायनो बायोबा नायाबाबो जायो ओमफ्राय बेयाव आं आंनि माखासे ब्लगसो देखायलांखादों बास बे फार्स्टनि जाखिनि एसे बेल' आरो आं नोंसिनि मेख्ला गाननायनि बिसयबो बुङाखै आं मेख्ला गानदों नालाय आं दख'ना गाननोसै दख'ना गाननायनि मालाय बेसेबां मानसिफ्रा दावराव खालामग्रा बारर जागासिनो दङ आंहालाय मानो दख'ना गाननो हाया बेबायदि हिसाबैसो आङो बेहाय बुंनानै होदों आरोना आं क्लियार बुंखादोंथ' आब' नों माने एसे बुजिनायाव फुल खालामबाय आरोना बे आंनो थामनेल लिरनायखौ एसे बुजियाखिसै खोमा आरोना आब'आ बेनो आरो स' बेसो आरोना आब' माने लिरनायखौ बारा बुजियाखिसै खोमा आरोना बेसो जेबो नङा गावखौनो फोसाब माने आं येस साफा जों गावखौनो फोसाब आं बेखौसो बुंदों आरोना बे माने मेख्ला गाननायनिफ्राय आङो दख'ना गाननानै थांसै नालाय बेखौसो आंहा बेयाव मेनसन खालामनानै बुंदों आरोना ओमफ्राय दालाय दख'नानि आरिनि होननानै एसे दावराव जानाय दालाय दाख्लै नोंथांमोना भिडिअ हगारलायनाया बेखौ आङो गोसोखांनानै आङो मेनसन खालामफानाय जादों आरोना जानो हागौ आंना बेनो भुल जाबाय खोमा आं आब'खौ मेनसन खालामफानो नाङामोन आंनि भिडिअआव बाट आं गाज्रियैथ' मेनसन खालामाखै आं मोजाङैसो मेनसन खालामदोंमोन सापर्ट होनाय बायदि टाइपैसो आं मेनसन खालामदोंमोन आब' एसे बुजिनाया भुल जाबाय आरो आंनि रायलायनायफ्रा स्पिडाव सर्टकट जायो नालाय ओंखायनो एसे भुल जाबाय खोमा आंनो थामनेलाव लिरनाय होदोंमोन आङो मानोथो बुजायजानो आंलाय गावनो थिग थानांगौ होननानै मानोथो बुजायजानो आंलाय दख'नानि होनदों गावनो थिग थानांगौ येस गावनो थिग थानांगौ आं बेखौसो बुंनानै लादों सोरबा दख'ना गाना बिनि मानो बुजायजाबाय थादों मानसिफोरा मानो थिग थायाखै बे हिसाबै आङो जों गावनो थिग थानांगौ होननानैसो बुंदों आं नोंसोरखौ होनाखै आब' नोंसोरखौ आङो थिग थानांगौ थिग थानाङा बिदि बुङाखै नोंसोर थिगैनो दंखायो नोंसोर थिगैनो शेयार खालामगासिनो दं बेसो आरोना आरो माथो बुंबावनो भिडिअखौ गोलाव खालामा मानसिफ्रा बरिं मोनगोन आंनिया ओरैनो इन्टारेस्टिं बिदिनो एक्टिं खालाम ब्लग्स लाबोनायसो बेखौसो नोंथांमोना अनसायगासिनो दङ ओमफ्राय आं बेबायदि बुंनायखौ मानसिफ्रा नायलाङोना नायलाङा आं मिथिला ओमफ्राय आब'आ नायफ्लाङाखैबा जानो हागौ सोरबाफोर नायदोंबा प्लिज शेयार खालामना हो भिडिअखौ ताकि आब'निसिम सहैफिनो बा आब'आ नायफिनो आरोना आंनि भिडिअखौहाय आब' आंखौ गाज्रि मोननो नाङा आं जेबो गाज्रि साननानै बुङाखै बाट आंना मोनसे साननाय दङ आब'आ बिराद स्ट्रं होननानैसो आं नोंखौ सानगासिनो दङमोन आरोना ओमफ्राय आं बेबायदि आंनि भिडिअखौ गोलति बुजिगोन होननानै आं सानाखैमोन आरो आंनाबो लिरनाया एसे गेदेर जाबाय खोमा ओंखायनो आरो थामनेल लिरनायनिबो आंहा माजे बुंजाखायो लिरनाया आंनो जाया खोमा सोलोंहांदोंथ' दासो आंबो सोलोंहांदोंथ' दाबो 6-7 मासल' जादों नालाय मोजांनिफ्राय मोजां लिरनो सोलोंनांसै आरोना गाज्रिमोन नालाय ओमफ्राय बेनिफ्राय आब' भिडिअखौ जुदि बेसेबां नायलांबायबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय आरोना आं जेबो गाज्रि भिडिअ बानायाखै ओमफ्राय आं नोंखौबो गाज्रि मोनाखै आं जास्ट नुग्रा गोसोखौ क्लाब मोनो आरो आया आब' आंखौ गोलति बुजिबायदां बिदि होननानै आरो स' जेबो नंला सोनाफोर जायफोरा नायलांबाय आङो गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आरोना जेबो गाज्रि बाथ्राथ' बुङाखैमोन आङो अब्लाबो आब' आंखौ लानानै भिडिअ बानायबाय गाज्रि होनाखै आब'आबो बुजायनाय सिस्टेम बानायदों ओमफ्राय आं सानबाय माने आं बुजायजालायनाय भिडिअबो बानायाखैमोन आङो माने मोजांसो बानायदोंमोन जेबो नंला आब'आ बुजायबाय बुजायनायखौ बयबो जेरै एबसुआ जोंनि हारिनि सिनस्रि दख'नाया जोंनि हारिनि सिनायथिसो दख'ना आर'नाइ जोंनि हारिनि सिनायथिसो नङा होमबा
थ' जों बयबो अनसायनांगौ थिगखौनो बुंदों आब'आहाय बेनिफ्राय बेजों लोगोसे जों साफा गावनो थिग थालांनांगौ मानो होनबा बुजायजानो दोरखारानो गैया बेसो आंनि दिमागा आरोना आं ओंखायनो नर्मेल जिबन आं जिउ खुंगासिनो दङ आरोना सोरबाबो आंखौ फैनानै बिदि नङा मा फांफुं बिदि बुंलायनाय जेबो बुस्थु गैया आंनाव अब्लाबो बुंग्राया बुंखायो बै बुंग्रायाबो मोजां जागोन बे नङा बे आरोना ओमफ्राय आब' बाखि नोंसोर खामानि मावगासिनो बिराद मोजां आङो फिउचाराव मालाबाबाबो समावबाबो आं नोंखौ लोगो हमनो गोसो दङ नोंसिनि गामियाव थांनो गोसो दङ जिहेतु आब'आ बुंखाबाय आंखौ जोंनि न'आवबो थाफैनो हागोन होननानै स' आङो थांनो सेस्था खालामगोन आब' मालाबा समाव बा दा उन्दै गथ' दङना बिसोरखौ फेदेरगोनांगोन आरो आंना बेसो गावनि लाइनाव गाव थिग थांबाय था नो टेनसन अब्लानो समाजा साफाय जालांगोन ना मा होनना बुङो सोनाफोर स' सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामलांदो लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय स' थेंक इउ स' माच